खुलुमबाय बर'लेण्ड रायजो राजा लोगोसे जोंनि मिडिया नोंथांमोन ससियेल मिडिया जोंनि मिडिया नोंथांमोन गासैनिसिमनिबो मोनाबिलिनि आं गोजोन हामलायनाय बावहरबाय। बे हाबाफारिखौ आंबो खोनायाखैमोन थांनाय बेलायाव जिथु आक्तारा आहमेद बेगम बेगम आक्तारा आहमेद बिथाङा मथंगुरिनि एग्जिकिउटिभ मेम्बार, बिथाङा हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बे बिफानाव बिथाङा बुंदों दिनै बर' फरायसा आफाद जिथु बर' फरायसा आफाद बिथांमोना बोरदों, बिथांमोना फागोला होननानै बुंदों। बर' फरायसा आफाद होनाय लोगो लोगो जोंनि रायजो राजाया मोनसे सिनसियारिटि दङ। सिनसियारिटिया बेनो जे बे बर' फरायसा आफादखौ बिदि बुंनाय लोगो लोगो मोनसे सेन्टिमेन्टआव फैनानै दिनै जों रायजो राजाया ओंखारबोबाय। जों बर' फरायसा आफादाव जोङो सम होनो हायाब्लाबो फरायसा आफादनि फारसे जोङो मोनसे कन्ट्रभारसि, जोंहा मोनसे कन्ट्रिबिउसन, जोंनि भलेन्टारि जोङो ओंखारबोनाय बिथांखौ बुंनाय लोगो लोगो जोङो आफादखौ रायनाय माने जोङो माहारिखौ रायनाय बायदि जायो। ओंखायनो बे बिथाङालाय सोरमोन? बिथांनि हिस्ट'रि नायगिरनो थांब्लाथ' आहमेद बिथाङा बेगम आक्तारा आहमेद बिथाङाथ' 2025 मायथाइयाव बियो बरपेटा हालामनि मोनसे माबानि कनस्टिटिउसननि आन्दाराव मोनसे सासे भटारमोन। बिथाङा बोरै फैनानै बर'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव बा बिटिसिआव बा बिटिआरआव फैनानै बोरै बिथाङा बुंनो हागौ जे फरायसा आफादा बोरनाय, आरो बिथाङा माबोरै संबिधाननि सहाय लानानै, माबोरै नैथि आखाइनि संबिधाननि सहाय लानानै बेयाव फैनानै बिथाङा भटार्स जानानै माबोरै बे एग्जिकिउटिभ मेम्बार जानो हाबाय, बेहा आंहा गोदोर सोंलु दङ। रायजो राजासिम आं बे सोंलुखौ एंगारनानै होबाय। नोंथांमोना जाहाथे कमेन्ट सेक्सनाव होयो आरो नोंथांमोना मोनसे लाइजामख'नि गेजेराव बिथांमोननि चेनेलनि गेजेराव हगार हरो। बिथांमोना माबोरै बरपेटानिफ्राय फैनानै बेयाव माबोरै भटार जानानै माबोरै बिदि बुंनायनि मोन्थायखौ मोनखौ, नोगोद दुखु दङ। बर' रायजो राजाया मोनसे दुखु दङ बेनि सोमोन्दै। बिदि बुंनायनि थाखाय जों खुद्रिसारदों सार, बेनो आरो मेनलि। बिथांखिया बेनो, जों रायजो राजाया बेखौ सानदों जों गाबोन समफोर बिथां बुंनायनि एगेन्स्टआव, बिनि बुंनायनि जों उल्था फारसेयै जोङो मोनसे आयेननि बेरेखा लानो सानदों। बिथाङा बोरै बे समस्थियाव फैनानै, मथंगुरि समस्थियाव फैनानै बोरै भटार जाखौ, बोरै एग्जिकिउटिभ मेम्बार जाखौ, टेक्सटाइल हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआव माबोरै फैनो हाखौ, बै बिथाङा आगुनि माबायाव बरपेटा समस्थिनिफ्राय फैनानै बिनि थासारिखौ नायगिरनानै जोङो, बिनि सुलुंखौ नायगिरनानै जोङो मोनसे इनफरमेसन रेजिस्टार खालामगोन होननानै सानदों सार। बेनिफ्राय जों बिथाङा जिथु पागल होनना बुंनाय बे खोथाखौ जिथु माने उथ्रायनाय लायाबा आरो माबायदि? बिनि खोथाखौ बियो रायजो राजानि सिगाङाव बियो निमाहा बिनांगोन। बर'लेण्ड बासिनियाव बा जों गासैनिबो बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन बा बर'लेण्ड बे एरियायाव बिथाङा गावनि फागोला बा बोरनाय होननाय बे बाथ्राखौ बुंनायखौ बियो उथायना लायाब्ला जोङो फैगोन समाव आरोबाव जोङो आयेननि सायाव दुखु थागोन आरो जोङो आयेननि सोमोन्दै, आयेननि फारसे जोङो राहा लानाय जागोन होननानै जों सानदों आरो। गोजोन्थों।